onnai आरो मोजां मोननाया मा? बेफोरनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै दिनै आङो बे भिडिअखौ आपल'ड खालामनो आखायाव लाबाय। अन्नानै भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम नायलांदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक आरो लोगोफोरनो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। अन्नाय आरो मोजां मोननाया जुदि गोरबोजों सोमजिनायब्ला बियो थाबाय थाथों। बे सोमोन्दोखौ मेगन साग्राफोराथ' संहार खालामनो थाखाय नोंखौ नागिरना लाखागोन। अन्नाया माब्लाबाबो बुङा नों सोर, मानोना अन्नाया बुङो नों आंनि। अन्नाया माब्लाबाबो बुङा नों बहा थायो, अन्नाया मात्र बुङो नों आंनि गोरबोआव थायो। अन्नाया माब्लाबाबो बुङा नों आंखौ मोजां मोनो ने, अन्नाया मात्र बुङो औ आं नोंखौ मोजां मोनो। नों आंखौ मोजां मोनो ना मोना बियो आंनि बिसय नङा। नोंखौ आं मोजां मोनो बेनो आंनि गोजोननाय। जोंनि जिउआव गोबां मोजां गाज्रि मानसि फैयो। साफ्रोमबो मानसियानो मोनफा मोनफा जिउनि बिलाइखौ फरायना गालाङो आरो बिसोरनि बिलाइ फरायनायानो जोंनि जिउखौ सोलायहोना गारो। मोजां मोननाय माने सनमान, आखल, फोथायनाय आरो मोनसे गोरबोनि अन्नाय। जुदि नों सोरखौबा मोजां मोनोब्ला गोसो मोदोम जिउजों मोजां मोन। थारैनो बैसोरो अन्नायनि गोरलै हाबिलासखौ बुजिना लानो हायो। नाथाय सोरबा अन्नायनि जेबो ओंथिखौनो बुजिया, मात्र मोजां मोननोल' रोंगौ। सानै साथाम सोरखौबा केयार लानाया जाबाय अन्नाय आरो अराय जिउआव दायित्व लानाया जाबाय मोजां मोननाय। सेथि मोजां मोननाय, नैथि मोजां मोननाय जेबो खोथा गैया। जायखौ मोननायनि उनाव गुबुन सोरखौबा गोसोआ मोननो हास्थाया एबा बुङा बेनो मोजां मोननाय। नों माब्लाबाबो सोंनो नाङा आंखौ, मात्र मिथिदो आं नोंखौ एसेबां मोजां मोनो। नों बेसेबां बुजिना मोनदों बिनिख्रुइबो गोबां बुरजा आं नोंखौ मोजां मोनो। आरो जेखौ नोङो बुजिनो हायाखिसै बेखौ आंहाबो बुजायनो गोहो गैया। गोजोन्थों।